गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ मोन 30 गावसुंथा हान्जाखौ लानानै गंसे गोदानै बन्धन केन्द्रखौ गुप्तेश्वर केन्द्र मुङै बेखेवो। सनितपुर जिल्लानि बरसला बियाबनि आवथायाव थानाय सिंग्रि शिवपुरिया गुदि फरायसालि लांगोनायाव सानसेनि हाबाफारि बायदियै प्रधानमन्त्री बन्धन योजना बिथांखिनि हेफाजाब गासै 30 गावसुंथा हान्जाखौ लानानै गंसे गोदानै बन्धन केन्द्रखौ गुप्तेश्वर केन्द्र मुङै बेखेवो। बे हाबाफारियाव बाहागो लायो इन्डियान इन्स्टिट्युशन अफ एन्टारप्रिनारशिपनि प्रजेक्ट लिड जिन्तु सिला। दिनै 10 सेप्तेम्बर 2022 खालाराव फुंनि 10 रिंगायाव कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बनगावनि रङिया आन्चलिक जनजाति उन्नयन संघआव 7थि मिरु रोंग'सा सायख' आनजाद खुंफुं आफादनि मेलखौ लानाय जायो। सावराय मेलावनो मिरु रोंग'सा सायख' आनजादनि खुंफुंनाय आरो सोंथि बिलाइ खालामनांगौनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि सावराय मेलनि गेजेरजोंनो 2 नभेम्बर 2022 खालारखौ मिरु रोंग'सा आनजादनि अक्ट'खौ थि खालामनानै लानाय जायो। सावराय मेलावनो मिरु रोंग'सा सायख' आनजाद खुंफुं आफादनि मासिगिरि मानग्रां मुरसि बिशंकर बसुमतारी, आनजाद सामलायगिरि मानग्रां मुरसि रोमधन बसुमतारी, एबसुनि लोगो गाहाय नेथारि मुरसि दिनेश ब्रह्म, सोलोंथाइ नेथारि मुरसि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेथारि मुरसि बिरखां नार्जारी आरो लोगो गेलेमु नेथारि मुरसि मिनिस्रां ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि आरो मिरु रोंग'सा सायख' आनजादनि सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खोला क'क्राझार खोन्दो बनसु आफादखौ दाफुंबाय। लोगोसे गोदानै दाफुंजानाय बिबानगिरि बिथांमोनखौ बरनायजों लोगोसे समायखिरा लानायाबो जोबनानै थांबाय। गासै 20 सोद्रोमाफोरखौ लानानै दाफुंनाय जादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सावस्रिनि थाखाय गाहाम खौरां आरो बे समाव गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिनानै दंब्ला थाबैनो फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ आरो मोजां रेस्ट रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोनहा गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला नोंथांमोना थाबैनो स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दुखुनांथाव रादाब, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपारा अन्थाइगोलाव गामिनि 2 बर' गथ'फोरा गोमानानै दं। राजु नार्जारी आरो थिंग्रिं नार्जारीनि 14 बोसोरनि फिसाज्ला बिरदाव नार्जारीजों लोगोसे बारहुंखा बसुमतारी आरो दिपाली बसुमतारीनि 12 बोसोर बैसोनि फिसाज्ला मिजिं बसुमतारीया 4 सान सिगांनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बै समनिफ्रायनो बिसोरो दासिमबो न' फारसे गिदिंबोफिनाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर सानैया क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों गुवाहाटीसिम थांदोंमोन। नाथाय बे समाव बिसोर बबे जायगायाव दं मिथिनो मोनाखै। जायनि जाहोनाव सानैबो गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा हालाय हाफाय जानानै दं। बेनि थाखायनो सोरबाफ्रा बे 2 गथ'फोरखौ बबेबा जायगाफ्राव नुसनबायोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा गुरै खावलायहरदों। घुस लानानै हमजाबाय पुलिस बिबानगिरि। खाबाय तामुलपुर जिल्लानि दरंगा मेला थानानि बिबानगिरि गपाल दलेखौ थोन लानाय समावनो भिजिलेन्सनि आखायाव खाजायो गपाल दलेया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव गायसंजागोन गंफायै स्टेडियाम। गंसे स्टेडियामनि मुङाव 5 कौटि राङै थुबिल बिटिआर खुंथाया होगोन। बाक्सा सालबारियाव आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव इन्टार डिस्ट्रिक्ट सिनियर फुटबल टुर्नामेन्टनि जागायजेननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बिबुंथिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।